सेन्थेन सोलोंबाय दे मैया हराव सप्तासे गिसोम थाखादोंमोन आङो बाल दुखुथिया जिउ मा खालामबावनो सोरनियाव हर थानो बयबो मिनिगोन आंखौ बयबो रायगोन बयबो सनसफिजों थांनो होगोन आंखौ सोरहाबाफोर जुदि आं मैया थानो थांनाय मोनबा बेनिखायनो आङो रावनियावबो थाङाखै सालारि मा जायो जाथों होननानै बेयावनो हर थादोंमोन ओमफ्राय दा सोरहाव थांनो आंनि आखायावथ' थाइसेबो फैसा गैया ओंखामबो उखैनाय मोनदों अबाव ओंखाम मोनजानो दा बिना जानोबो लासियो ओमफ्राय दा अबाव थांनो दे आंथ' गामिथिंजाय नायहरला थांलाबो आङो मालाबाबो गामियाव थांला जे जायो जाथोंसै थेवब्लाबो आं गामिथिं थांला गामियाव थांबाथ' आं सनसफि गामियावसो थाहैनांगोन आइयाबोथ' लाखि खाला बुसिन बुनानै होखार हरगोनसो आं दा सिगांथिंजाय आवगायलांनोसै उनथिंजाय मालाबाबो नाहरफिनला आं जि जायो जाथोंसै अबावबा खाना थाहैगोनसै आं लागिबा रुवाथि थानानै जासिगोन आं थेवब्लाबो सनसफिजों आं संसार जानो हाया गुन्दा सनसफिजों रावबो थानो हाया जबरदस्ति हाबा खालामदों आंखौ जबरदस्ति जिनाहारि खालामदों बेफोरबायदि मानसिजों रावबो रायजो जानो हाया लागिबा आङो रुवाथि थानानै जानोसै आयै उदैया माथो कुक्ला गाबसोबाय फेलुफोरा आधार बेसोबाय आंनिया मा जागोन दा थाइसेबो फैसा गैया आखायाव गाबनोसो ओंखारसोबायलै आं एसेबां मोजां जिउआव मानो बेफोरबायदि जालांखो सानखालि जुदि आङो बिबारिनिफ्राय पुचुका केन्सार बेमार जादों होननानै थगायनानै 30,000 फैसाखौ बिना लायामोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन पापिलै आंबो जियानो जादोरा आं बै गोबोरखि मोखांजों थांनो हाया लागिबा आङो रेवाथि थानानै जागोन लागिबा आङो बुरैनानै थागोन थेवब्लाबो बै सनसफिजों थांफिना मालाबाबो थुद एलापाथि दानियाबा आधार नागिरना थांसै सोरबाफोर होबाय बायनोबो हानाय खालायबाबो जानांसिगोन आलाय सिलाय जिउ माथो खालामबावनो आरो गाब नोङो गाबबाय था बिमाखौ जाग्रा साला गाबबाय था नोङो नोंनि थाखायनो मैनाथिया थैदों नों जुदि जोनोम जायामोनबा मैनाथिया थैयामोन दिनै थांना थागौमोन नों मानो फैनाय बे बुहुमाव नों फैयामोनबा मैनाथिया थांना थागौमोन मैनाथिखौ गोसोखांबाथाय फाग्ला रखम मोनो आङो मैनाथिखौ गोसोखांबाथाय आंनि लोखि हिन्जाव आंनि सनाया जोंफोरखौ नागारना थांमारबाय सिमां रखमसो मोनबाय थायो आङो बेफोरो गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों नों जुदि बे बुहुमाव फैयामोनबा दिनै मैनाथिया थांना थागौमोन नों मानो फैनाय मैनाथिनि उदैयाव मानो फैनाय नोङो सोरनि पापि आत्मा नोङो आंनि मैनाथिखौ जाबाय नोङो गाब नोङो गाबबाय था लानायाव गैया नोंखौ नों बायदि पापि गथ'खौ गाबबाबो लाया आङो बिमा जाग्रासो नोङो बिमा जाग्रा आदा बाबुआ मानो गाबदों बाबु बिनियालाय मा गाबनायानो जोबा आदा नोङो मानो एसेबां रागा जोङो बाबु फिसाखौ रागा जोङा माथो होनबा बिनि थाखायनो नों बाजैया थैदों सनिसो बियो सनि ग्रह आदा बेफोरबायदि दा बुं बाबु फिसालाय मा मोनथिगौ बाजैनि आयुआनो बेखिनिल'खामोन खोना थेवब्लाबोथ' बियो जोनोम जानाय लोगो लोगोसो थैबायना बियो जोनोम जायामोनबा मैनाथिया दिनै थांना थागौमोन आदा बाजैनि आयुखौ इसोरानो बेखिनिल' लिंना होखादों नों मानो बुजिया नों बाबु फिसाखौसो मानो रायबाय थायो आदा गथ'आलाय मा मोनथिगौ देनाय बेहा जेबो दाय गैया थैनाय थांनाय बेफोर गासैबो इसोरनि आखायावसो बेयाव बाबु फिसानि जेबो दाय गैया गै नङालै अम्बिकाया गै सुनिसो बियो सुनिसो बेफोरबायदि बुंनाङा आदा बाबु फिसाया जेबो मोनथिया थौनो बेसेबां हागौ अननायसो होनांगौ बेनो दा आं बे सुनि गथ'खौ अननाय होनो हानाय नङालै अम्बिकाया गै मानो होनबा बिनि थाखायनो थैदों बियो जोनोम जायामोनबा मैनाथिया थैनानै थाङामोन मानो फैनाय बियो बुहुमाव मानो फैनाय मैनाथिखौ बुथारनोसो फैदोंमोन बियो होमबा सनि ग्रह नङा मा बियो आदाखौ मा होननानै बुजायबावनो आदाया खालि बाबु फिसाखौल' दाय होबाय थायो अन्थाव बाथावनो गथ'खौ अननांगौसो माबा रायबायसो थायो इसोरानो लांबायबा दा माथो खालामबावनो आयुआनो गैखायाबा बाजैनिया
गथ'खौल' उदाय होबाय थायो अन्थाव बाथावनो औ दे बाबु दे उन्दु दे गाबबाय थानाङा उन्दुलां बा आबैयाबो गथ'खौ सैला अनजालु आदायाबो सैया उन्दु बाबु उन्दु दे लाजा उन्दु नोंसो आइया थांना थानाय मोनबा दिनै बेसेबा मोजां जागौमोन इसोरानो गाज्रि मानो मैनाथि बाजैखौ लांनांगौ दिनै एसेबां थाबनो मा दाय मावनायनि मैनाथि बाजैखौ लांखो बुथारनानै बेफोरबायदि खालामनाङालै गथ'नि थाखायथ' बेफोरबायदि खालामनो हानाय इसोर मानो बेफोरबायदि रावबो सैला गथ'खौ साबावनो आं गैयाबा गथ'खौ रावबो नायनायानो नङा आं बाबुखौ नागारनानै मालाबाबो बरावबो थाङा सोरबाफोर नायनो फैबाबो आं दानो हाबा जाथ'आ नङाबा गथ'आ आलाय सिलाय जागोन अनजालु आदायाथ' इसेबो सैया गथ'खौनो आरो आबैयाबो उन्थाव होनो उन्दुलांबाय आरो दसे थानानै आङो गाइखेरखौ दौगोन दे गाइखेरनि बथलखौबो सुनांगोन माथो मोजाङै लेक्ट'जाइनाबो जोबसिगोन आरो दाउखौ फाननानै नोंनो लाबोगोन दे आदायाबो जेबो खामानि मावनो थांला टेनसनावनो फैसानि जोबोर खस्थ' जाबाय दा सिगांलाय मैनाथि बाजै थानाय समाव फैसानि आंखालानो गैयामोन मैनाथि बाजैया लोखिमोनलै मानो भगबाना बेखौ लांनांगौ दिनै एसेबां थाबैनो गोथावथार जादों फिथाया गोबाव सम जाथारबायमोन लावदुम फिथाखौ सावैया सावाखैमोनबो जायाखैमोनबो दिनैसो जाथारबाय लावदुम फिथा सावदों माथो जागौमोनहाय आङो उदैया उखैसोबाय आखायाव थाइसेबो फैसा गैया दा बोरै जानो देनाय बाखिबोथ' हरखानाय नङा ओरैनोबा सिनि हाखाया आंखौ जानोसो लुबैसोबायहाय आं बा खम गोथाव जादोंना दाना आंनो खावसे होबानोथ' जायोना आंनि जानायखौलाय मानो नायबाय थाखो आंनि फिथाखौ मानो नायबाय थादो बियो आं हालाहाय जानो लुबैसोबाय आं ससे बिखानोसैहाय ओइ आयं माबा अननानै आंनो फिथाखौ खावसे होदो ना आं दहाय नङा मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै ओमफ्राय आंनि आखायावथ' दा थाइसेबो फैसा गैया अननानै आंनो फिथा खावसे होदो ना नंगौ नामा नो जाफै खावसे नङा थाइसेखौनो जानो लांफै जानानैसो होनदां आयं दे जा आयं जा गोथावथार उदैखौ एसे स्रां मोनलायबाय आं माने उखैगानाय मोनलायलांबाय फिथा थाइसे जानानै आयं थेंकिउ दे आयं थेंकिउ ओमफ्राय नोंलाय अबेनि नानि मा बुंबावनो आयं माबाहाय आं दाउखिफारानि ओमफ्राय मा मार नोंनि काहिनिया मा मार आयं मा बुंबावनो आंनि काहिनिखौ आयं आङो सासे रंजा खुसि थानाय सिख्लामोन आंनि मुङा जाबाय लाफाथि लाहारि ओमफ्राय जोंफोर गामिनिनो सासे सिखाव सेंग्राया आंखौ सिरि सिरि खाखुमाना लांनानै जबरदस्ति हाबा खालामदोंमोन मा आयं बिनि नामा जाबाय सनसबितमोन आङो गोबोरखि मोखां होननासो गाबज्रियोमोन बिखौ थेवब्लाबो आरो जाबाय दे खाफालावनो लिरनाय दंखायोमोन खोना बेनिखायनो बेखौ मोनबाय होनना साननानै मिलायनानै आं जाना थानो नागिरो नाथाय बियो आंखौ सोमायफेनानै ओरैबायदि बुयो दा आं न'आव थानोनो हाला बेनिखायनो खारबोबाय आङो सहायना थाबाय थानो हानो देनाय नङा होमबा आयं नोंबो हानाय नङामोन गावगायानो आंखौ जबरदस्ति हाबा खालामना लांनानै ओमफ्राय दा आंखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामग्रा जाबाय सानफ्रोमबो दामोले आंखौ माने बुयो जोमाय फाग्लाथार जोमाय फेयै आंखौ बुयो मिथिगौना ओमफ्राय आङो गावगायनि बिमानि न'आव थांबाबो आंखौ दा लाखिला बुनानैसो होखारहरो आइयाबो मानो होनबा आइया सानो आं आंनि हौवाजों सिगांनो मोजां मोनलायखायोमोन होननानै माने सानैखौबो गोसथोलायनानै हाबा जानाय रखम मोनो आइया बेनिखायनो दा आंखौ आइया इसेबो सैया नाथाय आं बेखौ मोजांखौनो मोनामोन बिसो आंखौ जबरदस्ति हाबा खालामदों आइमोना फोथायनानै थाङा रावबो फोथाया आंखौ दा आंहा आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैया
गैया अबावबा खारखोमा लांनोबो जेनेबा आलासिफोरनियाव थांनोबो आंहा थाइसेबो फैसा गैया बिदिनो लामा लामा गिदिंगासिनो आं मैयानिफ्रायनो मैया हरावबो आङो हाग्रायावनो थादोंलै आयं मिथिगौ ना नङा सहायना थाबाय थानो हानो देनाय हौवायानो मा गाज्रिखा जुमाय फेनानै सानफ्रोमबो बुयो बिनि सायाव आरो आंनि बिखुनजोफोराबो मोजां नङा सासे खरे बिनानाव दङ गब्लि होननाय जाबायसो रांखिनि आंखौ जेबो सैया आंखौ आलाय सिलाय खालामो बिसोरो मिथिगौ ना आयं बेनिखायनो आङो थानो हायैनि मुदफादाव थानो हायैनि खारखुमाबोबाय आयु एसेबां आलाय सिलाय नोंनि जिउआबो औलै आं दा मा खालामनांगौ देनाय आयं आं अबाव थाहैनांगौ जाखो आखायावबो थाइसेबो फैसा गैया आङो बै हौवानि न'आव थांनो हाला दे आंखौ हाबा खालामना लाबोनाया मास मोनथामबो जायाखै मास मोनथाम जायैयावनो आंखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामखायो बिसोरो बिमा फिसा लोगो नांनानै दोखो बुयो आंखौ आं थांला आयं बै न' मालाबाबो थांनो हाला आं गिबाय दा मा खालामनांगौ आयं आं अबाव थाहैनांगौ प्लिज हेल्प मी आयं मा खालामबावनो गथ'आ बेसेबा आलाय सिलाय आंनि न'आवनो साननैसो लांना दोनहैथ'नोसै आंहाबोथ' रावबो गैखायानो सासे फिसाला दं बिबो जेलावसो आयं बुंलै आं दा मा खालामनांगौ अबेयाव थाहैनांगौ माजों जानांगौ आङो होमबालाय आयं जोंहानि न'आवनोथ' आंहाबो रावबो गैया आंखौ नोंसानाव लांगोन आयं जोंहानावनो थाहैथ'निथ' जोंहाबोथ' रावबो गैखाया आंल'सो हारसिं उनाव नोंसाय मोना लांनो फैबाथाय थांबानो जाबाय जागोन दे साननैसो थानो मोनबानो जागोन जागोन दे आयं नै मनाखौ लाबाय आं बे मनाया आंनि नङाहाय सोरनिथ' होनबा बै फिथा सावग्राफोरनिसो आंनि नङा थु होनबा आयं र' फिथाखौ जाग्रोनि साहाखौ लोंग्रोनि आयम सरि दे आयम सरि लोंग्रो जाग्रो बुरिया गावसोरनि न'आव आंखौ जेनथेन लांनो ओंखारबाय दे भगबान गोबोरखि बोखांमोनखौ दोखो बुयो होननानै बुंखादोंना आङो बेखौनो नंगौ सानमारदों खोना बुरि काट्टाया बे 300 फैसाखौलाय अबाव दोनफ्लांना लाखो आङो टेबोलावनो दोनथारदोंमोनहाय आं अबाव थांखो दाखालिबो 200 गोमादों नागिर मोनासै आं बे 300 आरो अबाव थांखो गैया माथो बरावबो गोलैना थायाखैनो मा बेफोरबायदि गोमाबाय थाग्रा जाखो आयै मा नागिरबाय दङ ओइसाहाय फैसा 300 गोमालायबाय आंनिया मा फैसा 300 गोमालायबाय आयै नोंनालाय माथो दाखालिबो 200 गोमादों औहाय मा जाखोथाय मा फैसाफोरानो गोमाबाय थाग्रा जाखो नागिर गोबाव जालायबायहाय आंनिया दा सकाव थांनो गोबावनो जासिगोन आरो जमुना नोंबो ओंख्रिफोरखौ गोबाब संबाय थानांला दे सानफ्रोमबो गोबाब जाखासिनो मैयाबोसो एसे गोबाब जादों औलै आयै मानो बेफोरबायदि गोबाब जाबाय थादोंबा मैयाबो गोबाब जानादोंमोन ओरैनो लससो जागारो बेफोरबायदि गोबाब संबाय थायो ओजोंबायदि ओरैनो थांगारजोबो जानोबो हाया माबो हाया एसे थाल होना संनांगौब्रा आब' ओइ नापे फैसा 300 गोमालायबायलै आंनिया नुदों ना मायोहाय आया नोंनालाय मा फैसायानो गोमाबाय थायो हा दाखालिबो माथो 200 आरो दिनैबो 300 गावगायानो मोजाङै दोनाखोना आंखौसो बुंबाय थायो मोजाङै दोनोहाय टेबोलावनो दोनथारदोंमोन आङो दाखालिबो बेगावनो दंमोन आरो बेगनिफ्राय बोरै गोमाखो फाताखौनो मोनासै आं नोंनिबा आं लादों आरोना आं रावनिबो फैसा लाया दै नोंखौबो डाइरेक्ट लानाय बुङाखैहाय नुदोंसो ना मायो होननानै बुंदों आं 500 मानि लस जाबाय आंहा दिनै 300 दाखालि 200 हमनानैनो मोनलालै ना सोरबाफोर सिखावफोरसो फैलाबायो न'फोराव फैयालै आयै जों माथो न'आवनो थाबाय थाखायो सोर सिखाव फैलाबायनोसै होमबालाय बोरै गोमायो नोंसोरबोथ' लायाखोनाना मिसाखौनो जुमुनानि लोगो जाख्लारिं र' होमबासो जुमुनाया जोंफोरखौ सोब खालामनाय नङा जोंलाय मानो लालाबायनो आंबोथ' लाखाया सिखाव नंखाया जुमुना आब'आथ' लाखाया न' जुमुना आब' आरो गुमा खफ्रि आदायाबो लाखाया दे फैसा सिखाव नङा बियो मोनथियाहाय नोंनो दोनफ्लांना लायो दिनैफ्राय मोजाङै लाग्रा जानसै र' नोंबो मानसिया बारा माबाना हुस गैया अबावबा दोनफ्लाङो बिदिनो गोमायो आरो जानोबो हानाय दे थांसै आं गोबाव जाबाय आंनिया
फैसाखौनो 1 घन्टासो नागिरबाय आं। दे एबारनिफ्राय मोजाङै लाबानो जाबाय। बे आइया गावआनो बबावबा दोनफ्लांना लायो नुजोबोन आब'। दा मा होनना बुंनो बबावबा दोनदोंमोन आइया। बबावबा दोनना लाफ्लांनानै बेफोरबायदिनो बावना थायो बियो। जुमुना आब' नोंजों गोदै रायज्लायफ्लाग्रा जानोसै आं। होमबासो नोङो सोग जानाय नङा। आइनि फैसाखौ बेफोरबायदिनो सप्तासेयाव खेबनै नङाबा खेबसे खावगोन। खावनानै जमा बुरजा खालामगोन आं। ओमफ्राय नोंनि बेगाव सोना दोनगोन। ओमफ्राय बेफोरबायदिनो हमजागोन सानसे। मा सानदों जेनेबा नोङो हा? नोंखौ सानसेबाबो आं बे न'निफ्राय होखारहरथारगोन। नोंनि मोखां नायनो गोसो गैयालै जोंफ्रा बिमा फिसा साथामबो थानोल' गोसो। नों गुबुननि मानसि नों गुबुननि फिसा मिथिबाय जों आइनि नङा। आइया मनाखौनो लाबोफानो बावगारबाय माथो। दालाय अबाव लांनांगौ जाखो? हाथाय खालामनो फैनायानो मनाखौनो लाबोनो बावबाय। खर'आनो खामानि होलालै जेथिंबो टेनसन। फोजोंसानि टेनसन, फारसेथिंजाय आरो टिल्लुनि टेनसन, फारसेथिंजाय आरो आयं किसमिसनि टेनसन। बिसोर गथ'खौ रावबो लायानो। हिनजावसाखाय गोसोमखाय रावबो सैया। बिमानिया जाबाय गोसोमखाय सैया आरो बिखुनजोआ हिनजावसा जानायखाय सैया। दसे सम लानो होबाबो लायानो। टिल्लुखौबो साननैसो थानानै लांसै। बिनि आथिङाबो दाबो हामनो रोंला। आरो सासे फाग्लाया मानो बेफोरबायदि खालामगासिनो? बावलांनो सानो नाथाय मानसिखौनो गोसोखांफ्लांबाय थायो। मानि जाहोनाव मानि थाखाय बेफोरबायदि जालांखो? आरोबा लाइमोन आब'निया मा खबर? लाइमोन आब'आबो खबरखौनो लाला। जोंफोरखौ एसेबां गाज्रि मोनग्रा जामारबाय बियो। दिनैलाय माथो निउ इयारलै? आइया बावलायलांदोंसोमोन आङो। मा आजिखालिनि दिनफोरानो एसेबां थाब थांग्रा जाखो? फात्ताखौनो मोनलायलाङा। दाखालिल'सो 2023 सफैदोंमोन। नै दिनै 2024 जाबाय। ओमफ्राय लोगोफोर निउ इयारनि अबाव पिकनिक जानो थांखोलै? कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लाइकबो कमेन्टबो बिनो हाला जाबाय माथो। सोरबा सोरबि लाइक कमेन्ट बिबाबो गाज्रि मोनो। गाज्रि मोनग्रा मानसिफोरबो दङ। गासैबो नङा दे सोरबा सोरबि। मालाय आङो लाइकखौबो जबरदस्तिसो बियोनो। आङो एसेबांबो जबरदस्ति खालामालै लोगोफोर। मात्र बुङोल'सो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय होननानै। आंथ' अख्रा बिथाराखैना। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबासो लाइक हो होनखायो आङो। मोजां मोनबा होबानो जाबाय, मोजां मोनाखैबा होआबानो जाबाय, जेबो नङा। दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा दे। मायबाफोर जुदि गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर हेपि निउ इयार।